दायो बेसेबां टाइमा फुंनि 5:30 जाबाय आरोना स' जों दायो माने गोसा गोसा बुंबाय मानसिफ्रा न'आव उथियाखैना स' दायो जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों स' भिडिअखौ नायलांबाय जों बहा थांनो होनदों माने रेगुलार ब्लग फैयो जाहैबाय साननैसो आरोना स' आं मोखांखौनो सुवाखै जेरै दखाना बुजोब्बाय होननानै आं दायो हाथायाव बुंनोसै ओमफ्राय आङो बहा थांगोन समाव भिडिअ नुलांबाय आरो दायो पुरा रेडि जाजोब्बायना एसे खोमसि जाबाय दे माबाया बांद्राय मोजां लाइटआ स्रां स्रां नङा फुंबो स्राङा दाबो फैथ'वाखै बेखौ लाखाबाय आं नै अनजिमा अनजिला ओरै फैलाय माथो साबसिन ओरै फैलाय जोंना सासे लोगोआ नैबेयाव दङ गाखोनोसै एबार ना फै गासै जोङो 7 थांगोन ओमफ्राय 7 जाबाय ओमफ्राय सासेया एसे सिगाङाव दायो आं नोंथांमोन देखायना होगोन स' नोंथांमोना नायला हाय बुंलाय गासिबो हेलौ हाय माबोरै माथो बुजिनायाखै नोङो हो दायो जोङो तेजपुर मोनफैबायना ओमफ्राय दसे ब्रेक लानोसै साहा लोंनो दसे थांबाय नामा ओंखारदो दसे ब्रेक लाथ'नोसै थ' नोंसोर मानसिफोरा मा याव नङा ओइ मोनसेयावथ' याव जों दायो साहा लोंनोसै दायो ना जोंहा तेजपुर मोनफैबायना ओमफ्राय जोङो हटेलाव फैबाय बेकारि बायदि मोनसे दखाना ओमफ्राय साहा लोंनोसै दसे ब्रेक लानि ना बिराद मेंबायबो इमान गोजान सलिना फैबाय ना आंना न'आ सालबारियाव बाक्सायाव ना ओमफ्राय बहुद गोजान जायो तेजपुर मोनफैबाय अलमस्ट 150 किल'मिटारसो जाबाय खोमा सलिनाया कन्टिनिउ रानिं 150 ओमफ्राय दा थांनानै आरो 150 निबाबो खोमा गासै 300 बेसेबा जाहैयो एक्जेक्ट माबाया बिदि जानोसै थान्दा लोंबाय साहा लोंनो मोनो आं साहा लोंगोन जानोसै कुसुरि जा गुदुं लुबैनो हादो मैदा गुदुं मोजाङानो लोंनो लिया आं लोङालै लोङा मोजां आं जाग्रोनि माखो जाबायना गासैबो दायो जोङो साहा लोंखांबायना ओमफ्रायो सलायलायनोसै जा गोलाव थांबावनांसिगोन ना डाइरेक्ट लाखिलाय एबार गपुराव डाइरेक्ट स्टप खालामहैसिगोन ओमफ्राय गहपुरनिफ्राय जोंनि जियाव जों थांगासिनो ना बे लकेसनखौ जोङो मोनहैखासिगोन एबारो तेजपुर जाबायना गासिबो जाबाय तेजपुरनि जाम माने 2-3 इयार्स जालांबाय फ्लाइअभारा दिनसिमबो जायाखै आङो 2 इयार्स सिगाङाव फैदोंमोन खोमा जोङो ना बिदि दाबो जायाखै तेजपुरनि फ्लाइअभारा इनकमप्लिट माने बेसेबां जामा आधा घन्टा जाबाय जाहैबाय बेखिनियावनो माला मोननांगौ जाखोसै बिदिबालाय बिराद खारबाय सलायलायबाय नै
सलायलायबाय जोङो बाङायल' खारथारो माथो एसेथ' गोलाव खारनांगो मोनलांबाथ' जोब्बायानो माने बाङाय दङ इयाव रेड देखायना दोनखादो जाहैबाय गोबाव लागोनलै इयाव लेट जासिगोन आरो एसे गुगोल मेपाव रेड देखायना दोनखादों आर्मि गारि बेबायदि खामानि सोलिगासिनो बेबायदि नांला नै आधा घन्टानि एसे बारबावबाय जोङो दायो इसिबां गोलावलै जामानो बायाबो बाया माबाफोर जाबावनांगौ जाखो नालाय ओंखामबो उखैनो हमबाय ओंखामबो उखैबाय नै साइडथिंजाय क्लियार ओमफ्राय जोंनिया नै साइडथिं क्लियार नङा होमबा जोंनि ट्राकआ लाखिना थाबाय मा जाबावनांगौ जाखो दालाय माने डाइरेक्ट गहपुर नगाव थांनाय आरोना ओरै थांबाथाय राइटथिं थांबाथाय नगाव ओरै मोनहैगोन ओमफ्राय लेफ्टथिं थांबाथाय गहपुर मोनहैगोन ना जों दायो लेफ्टथिं थांनोसै गहपुर मोनबानो अलमस्ट जोंना मोनबायानो फाइनाल लकेसनखौ बिदिब्ला तेजपुरानो गोलैयो बेफोरबो फर लाइनाव सालायबाय थानाय फर लाइन होनाबाथाय मोजां नाङा माने थुला फर लाइन मोनथारसिगोन र' आं फर लाइनखौ देखायना होथारनोसै फर लाइन मोनबाथाय आरो गैला आरो एसे मोजां मोनसिगोन गोसोआबो स्रां जासिगोन बेनो ना नोंखौ माथो होनबा एलायनै फर लाइन मोनबायना नै आंहा दिनै ओरै सेकेन्ड टाइम आं सिगांबो फैखांबायमोन फैनाया ओमफ्राय बांद्राय गोसोआव गैयामोन ओमफ्राय एबार थांसै बे मोनसे लामाजोंनो फर लाइन बेयाव गुगोल मेपाव माबा देखायदों बेसे 1 आवार्स बेसेबा देखायदों ना एसे खमायबाय दहाय 2 घन्टा बेसेबा दंमोन ओरै लांसै खान्द' ओरै लांसै राइथिंजों लांसै राइट साइडथिं फर लाइनाव आरो जामाबो खम जायो लामायाबो गुवार ना ओमफ्राय बांद्राय लाखि जायाबो फाइनालि फर लाइन रैखा बे मोनसे लामाजों मोनहैखासिगोन एबारो डाइरेक्ट जोंनि लकेसनाव फर लाइनानो गोजासै आरो दे दसे सालायबावनोसै हरालि दैमा नै बियो बिराद गोलाव माथो ना बेसेबां किल'मिटार जागोनबा ओरै साइडथिं नुहुरलाबो लामाखौ देखायना होबाय आङो नै ओरै साइडथिं दङना कारेन्ट खुन्थाखौ थसे दंमोनलै जिया हरालि दैमा बेयो नङा बे लामाया गोदानसो इयो कारेन्ट खुन्था थानाया ओइ फुरानायावसो दङ गोदान दैमाया गोदान नङा लामाया गोदान दैमाया फुरानायानो खेन्थावनानै जोंना सासे आंगा मांगा जालायबाय दैमाखौ गोदान होनना बुंनो जाबाय दैमाया गोदान नङा लामायासो गोदान दैमाया बोराय लामाया गोदान गोसोआव फैबायना मोजाङानो नै बेनो गहपुरा गहपुर मोजाङानो टाउनालाय सिगांनि बायदि नंला लामायाबो फर लाइन जाजोब्बाय नालाय मोजां नुयो बेबायदि एकदम दिनै ओरैनो फैबाथाय एसे खस्थ' मोनो दिनै माबायदि मोनदों दिनै मोजां मोनदों ना अके लामायाबो खाथि जाबायना सिगांनिसाय एकदम फुजायाबो बिराद मोजां मोनदोंनो माबोरै जाखोलै थान्दा बायनो थांनायालाय एसेबां गोबा लाबबाय र' फैबाय ओइ गोदैसो लाबायलै इयो इटानगरजों सफैनोसै जों नै 30 किल'मिटार नाहालगुन 43 अल 0156 स्कर सफैबाय आरो ना बर'नि हटेल गोजा गासिबो ओमफ्राय जोङो मोनसे हटेलाव फैदों बे नायनि मा मोनो आर'नाइ मा दङ न' लकेल दाउ अमा ना दायो जोङो राजघर सफैबाय ओमफ्राय आर'नाइ हटेल जाहैबाय ना फुंनिफ्रायनो ओंखामबो जाबोआखै जेबो जायाखै ओमफ्राय जोङो ओंखाम जाग्रा लानोसै ओमफ्राय जोंनि लकेसनथिं थांनोसै ना हरबो थागोन नालाय जोङो गासै सानबा थागोन ओमफ्राय सानबानि थाखाय थानायनि थाखाय जायगाबो नांगोन स' जों जायगा नागिरनोसै आंगोलाथ' ना सिगां अरुणाचलाव मा सलायोमोन लायो दाम्पार सलायोमोन ओमफ्राय नों राजघराव बेसेबां सिगाङाव फैखोमोन 2003 आवनो ओमफ्राय इयो टाउनाव माबायदिमोन इयो राजघरा दा सिगां नों नुनाय समाव सिगां डेभेलप गैयामोन
बांद्राय गैयामोन ओमफ्राय दा उनाव माबोरै मोनदों दा दायो उनाव माबोरै मोनदों दा नोंना असिनानि गोजौआव फैना जेबो सिनायाखैना जेबो सिनायाखैनो आदसा आदसा थिगानो दखानि दंमोन बै जेनेबा हटेलाव बे हटेलखौ माबाखौ मैगं बाजार दंमोन साइडआव नेग्रा संनाय थिगानो लोगोबो दंमोन लोगोबो सिनायला बावगारजोब्बाय स' दायो जोङो सौफैबायना दायो आं सौफैबायना जोङो एक्सुवेलि जि लकेसनाव फैदोंमोन बेयाव मोनफैबायानो जों दा दंफैयो गहपुर एसे बारबोनानै हलंगि रड इटानगर थांनाय ओमफ्राय बे जायगानि नामा जाबाय राजखर आरोना ओरैनो हलंगि होनना बुंदों खिन्थु राजखरानो गोलैयो आसाम अरुणाचल बर्डाराव ना बे मोनसे फांसन जादोंना जोंनि ख्रिस्टानफोरनि ना बेयो जाबाय ना रिभाइभेल अरुणाचल रिभाइभेल ना हिलिं फेस्टिभेल बिदि जादों आरोना स' बियो जास्ट रिभाइभेला मोनसे नाम सोंदे बियो गासिबो डिनोमिनेसननि थाखाय ना स' जों प्रग्राम जायगायाव मोनफैबाय स' आं नोंथांमोनखौ खनसे खिथिना हरनि जुम खालामनानै गाइस नैबेनो बेहायनो जों दा फैदों नैबेयो आं जुम खालामना खिथिहरदों ओइथिंजाय गारि माखा बुंजोब्बायानो ओमफ्राय दसे थानानै जोंबो हाबसिगोन आरो ना बेहाय खाथियाव दायो थांसिगोन जोङो फाइनालि सफैबाय ओमफ्राय दसे थानानै थांसिगोन आरो ना ओमफ्राय आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय था बेहाय फैदों जाबाय आंकित सजुवान सेलदम आरो गोबां बेसेबांबा बुरजा बिदिनो फास्टारफोर फैदों ओमफ्राय मेथाइ खनग्राफोर फैदों बेसेबांबा मोजां जागोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था थिग